खुलुमबाय गिबियावनो बड' जबनि चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। जोंहा पीएम किसान सम्मान निधि योजनानिफ्राय मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट ओंखारना फैदों। जायफोर बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो सानदों बिथांमोननि थाखाय इम्पर्टेन्ट आपडेट आरो जायफोर बिथांमोना सिगाङाव एप्लाइ खालामखांनाय बिथांमोननि थाखाय बे इम्पर्टेन्ट आपडेट फैदों। दा बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय जाहाथे नोंथांमोना बे इम्पर्टेन्ट आपडेटनि बागै मिथिनो हायो। नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, बेबादिनो गभर्नमेन्टनि स्किमनि आपडेट आरो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हागोन। दा बिनिफ्राय नैबे बुंदों आं इम्पर्टेन्ट आपडेटआव फैनोसै। दा बेयो जि निउसनिफ्राय आर्टिकेल लिरदों। दा बेहाय बुंखादोंनो पीएम किसाननि बे माखासे एप्लाइनि डकुमेन्ट्सनि प्रसेसा चेन्ज जाबायनो। आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। गाहायाव फैयोबा बेहाय नुनो मोनगोन नोंथांमोनाथ' मिथिखागौ सिगाङाव जोङो एप्लाइ खालामोबा बे पीएम किसानखौ एप्लाइ खालामोबा जोंहा रेशन कार्ड होनो नामोन। नाथायबा देग्लायनिफ्राय मा जाखो एबारनिफ्राय एप्लाइ खालामोबा नोंथांमोना मा होनो नांगोन एबाराव रेशन कार्डआ बे मेन्डेटरि जाबायनो। नोंथांमोना जुदि रेशन कार्ड गैयाबा न'खराव अब्ला नोंथांमोना बे पीएम किसानखौ एप्लाइ खालामनो हालिया। बे मेन्डेटरि जाखाबाय, बे कम्पालसरि। जुदि रेशन कार्ड होबासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो रेशन कार्ड गैयाबाथाय नोंथांमोना बेखौ पीएम किसानखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। दा बेखौ एप्लाइ खालामनायनि बागैबो आं नोंथांमोननो एसे खोन्थाखानोसै। जोंहा एप्लाइ अनलाइनाथ' दा सोलियाखै, नाथायबा जोंहा मायाव सोलिगासिनो दायो CSC सेन्टाराव सोलिगासिनो दं। कमन सार्भिस सेन्टार अफिसाव नोंथांमोना बे रेशन कार्डखौ लानानै एप्लाइ खालामहैनो हागोन बे पीएम किसानखौ। बे मोनसेल' अपसन दङ दानिया। बिनिफ्राय बे मा डकुमेन्ट्स लांफानांगौनो आधार कार्डआथ' बे कम्पालसरिखा, बेंक पासबुक डिक्लेरेसन फर्म बे कम्पालसरिखा। नोंथांमोना बेखौ आपल'ड खालामनांगोन एबा हैखानांगोनखा CSC अफिसाव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामोबा। दा बेनो मोनसेल' अपसना। आरो मोनसे अपसन दंबावो एप्लाइ खालामनाया। नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि गावबागाव डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानैबो बे पीएम किसानखौ एप्लाइ खालामनो हायो अफलाइनै। ओमफ्राय CSC अफिसावबा नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बे जाहैबाय जोंहा गोदान एप्लाइ खालामनाय बिथांमोननि इम्पर्टेन्ट आपडेटआ। ओमफ्राय जायफोर बिथांमोना दाख्लै गुथि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोनाखै बिथांमोननिया माने दायो प्रसेसिं जागासिनो दङ एबा स्टेटआव एबा डिस्ट्रिक्टजों बिथांमोना माबा खालामजादों, जेनेबा स्टप खालामजादों। बिथांमोना मा खालाम CSC अफिसाव थांनानै कमप्लेन खालामनो हो। जुदि नोंथांमोना कमप्लेन खालामनो रोङाबा बिनिफ्राय नोंथांमोना मा खालाम बे गावबागावनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै गोख्रै नोंथांमोना कमप्लेन होबानो जाबाय। मानि थाखाय आंनि एकाउन्टआ बिदि जाखो नोंथांमोना बेखौ एसे खोन्थाहैबानो जाबाय, बिथांमोना बानायना होगोन। बिनिफ्राय फैसाया जाहैबाय जोंहा जिथि इनस्टलमेन्टआ बेयो डिसेम्बर 15आव हाबगोन। जुदि दिवालि ससेयाव हाबाबा बे लाइकलि हाबहैनो हागौ डिसेम्बर 15आव। आरो बिनिफ्राय फैसानि बागै एसे खोन्थानि आं नोंथांमोननो। जोंहा सिगाङाव खेनब्रै मोनोमोन बोसोरसेयाव। एबारनियाव बिथांमोना मा खालामगोन बादिनो फैगोन बोसोरनिफ्राय बिथांमोना खेनथामल' होगोन बादि बोसोरसेयाव। जेरै नोंथांमोना नायनो हागोन ने फार्स्ट इनस्टलमेन्टआ एप्रिलनिफ्राय जुलाइ बे मासाव मोननो हागोन। बिनिफ्राय सेकेन्ड इनस्टलमेन्टआ आगष्टनिफ्राय नभेम्बर बेहाय मोननो हागोन। बिनिफ्राय थार्ड इनस्टलमेन्टआ डिसेम्बरनिफ्राय मार्चनि गेजेराव नोंथांमोना बेखौ मोनगोन। थार्ड इनस्टलमेन्ट मोनथाम इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना फैसाखौ मोनगोन। दा बे फैसाया बेसेबां जागोन 6000 नोंथांमोना मोननो हागोन फार्स्ट इनस्टलमेन्टआव। एबा माने इनस्टलमेन्ट बेसिस हाबैबा नोंथांमोना बे 6000खौ मोननो हागोन होनना बे बुंदों। नाथायबा बे दासिमबो एप्रुभ जायाखै, जेनेबा गभर्नमेन्टआ दासिमबो डिक्लेरेसन होआखैदि जेनेबा 6000खौ नोंथांमोना मोननो हागोन इनस्टलमेन्ट बेसिसाव, बेखौ खोन्थायाखै। जायखिजाया खोनानो मोननाय बायदिबा 6000खौ नोंथांमोना मोनगोन। बे जुदि खेनथामल' होयोबा बोसोरसेयाव 6000 खरि नोंथांमोना मोननो हागोन। दा बेखिनियानोमोन आपडेटआ। जेब्ला आङो गभर्नमेन्टआ एप्रुभ खालामो बे 6000खौ बिथांमोना सोसिगोन होननानै जेब्ला गभर्नमेन्टआ नटिफाइ खालामो अब्ला आं नोंथांमोननो भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन। माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो, आं रिप्लाइ होनो नाजागोन। आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनि नोंथांमोना बयनोबो शेयार खालामदो बे आपडेटखौ मिथिहोनो थाखाय। दा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।